खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। रायजोनि गं 28,219 फरायसालिफोरनो 96.21 कौटि राङारि अनसुंथाइखौ रिलिज खालामबाय बुंदों रनस पेगु। 10 सेप्तेम्बरनि गेजेराव 7 लाख आइजोफोरा अरुणोदयनि रां मोनगोन आरो साख्रिनि फोसावथायबो होगोन बुंदों हिमन्त। झारखन्डआव आसामनि सासे CRPF जवाना गावखौनो फोथैनानै लादों। मनजित महन्तखौ जोबथा बिदाय हैबाय APCCनि आफादगिरि भुपेन बराया। हिमाचल प्रदेश, दिल्ली आरो पान्जाबाव गिख्रंथाव दैबाना। सा 18नि जिउ खहा। पान्जाबाव आरो हिमाचलाव 10 आरो 11 जुलाइआव फरायसालिफोरखौ बन्द फोसावदों। आयनिख्रुइ बांसिन धोन आरजिनायनि दायाव पान्जाबनि बारग' डेपुटि CMआ हमजादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। रायजोनि गं 28,219 फरायसालिफोरनि थाखाय राङारि अनसुंथाइखौ रिलिज खालामबाय आसाम सरकारा। रबिबारखालि गुवाहाटी नोगोरमानि काहिलिपारायाव थानाय सर्व शिक्षा अभियाननि गाहाय मावख'आव सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनस पेगुआ मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै बे बाथ्राखौ फोरमायदों। आसाम सरकारा रायजोनाङै गं 28,219 फरायसालिफोरनि थाखाय अनसुंथाइ हरनायनि बागै सोलोंथाइ मन्थ्रिया खौरांगिरि मेलाव रोखायै बुंथिदों। सोलोंथाइ मन्थ्रिया खौरांगिरि मेलाव फोरमायथिनाय बायदिब्ला रायजोनाङै गासै गं 11,400 लवार प्राइमारि आरो आपार प्राइमारि फरायसालिफोरनि थाखाय दिनै 96.21 कौटि रांखौ रिलिज खालामबाय। बेनिनो 79.80 कौटि राङा सोलिफु सोलोंथाइ बोसोरनि राङारि अनसुंथाइ आरो 16.39 कौटि राङा फरायसाफोरनि गेलेनाय आरो सावस्रि सोलोंथाइनि थाखाय। फरायसाफोरनि बिबांखौ लानानै रायजो सरकारनिफ्राय बे अनसुंथाइखौ हरनाय जायो। बबेखानि शिक्षा सेतु पर्टेलनि जोहै फरायसालिनि गासैबो गुमुर आरो फोरमायथिनायफोरखौ लानाय जादों। शिक्षा सेतु पर्टेलाव जेबो रोखोमनि फोरमायथिनाय एबा गुमुर आपल'ड खालामि गुदि फरायसालिफोरा बे अनसुंथाइखौ मोननाय नङा होननानैबो सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनस पेगुआ रोखायै बुंदों। मख'नो गोनांदि जेब्लासिम फोरोंगिरिनि प्रफाइल आपल'ड खालामा अब्लासिम बे रांखौ दिहुननानै हरनाय जानाय नङा। अब्लाबो फरायसालिनि सामलाय आफादा फोरोंगिरिनि बागै खेंफोरथि होयोब्ला बे अनसुंथाइनि रांखौ हरगोन। आबुं फोरमायथिनाय गैयालासे बे रांखौ दिहुननो हानाय नङा होननानैबो सोलोंथाइ मन्थ्रिया बुंदों। रायजोनि निखावरि थाखोनि आइजोफोर, गावसुंथा हानजाफोर आरो साख्रि नागिरग्रा लाइमोनफोरनि थाखाय मोजां खौरां फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मैया रबिबारखालि बायहाटानि फुथिमारियाव बानजायनाय BJPनि मोनसे सुबुं थुबुरमा मेलाव बाहागो लानानै गिबि मन्थ्रिया बे बाथ्राखौ फोसावदों। सुबुं थुबुरमा मेलाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावनाय बायदिब्ला सिगाङावनो खोथा होखानाय बायदियै 1 लाख थिसनथाइ होनायखौ बिथा खालामनानै सोलिफु दानावनो आरोबाव 22,000 मासियाव थिसनथाइनि थाखाय फोसावथाइ होगोन। बबेखानि फैगौ अक्ट'बर दाननि गेजेरावनो गासैबो मुलाम्फागिरिफोरा रेशन कार्ड मोनगोन। बेजों लोगोसेनो 10 सेप्तेम्बरनि गेजेराव 7 लाख आइजोफोरनो अरुणोदय बिथांखिनि रां मोननो हागोन। अरुणोदय बिथांखिनि जोहै गासैबो मुलाम्फागिरिफोरा दानफायाव 1,400 रां मोनगोन होननानै गिबि मन्थ्रिया फोसावदों। रायजोनाङै गावसुंथा हानजानि 1 लाख आइजोफोरनो 10,000 राङै अनसुंथाइ होगोन आरो अनसुंथाइ मोननाय आइजोफोरा लेनदेनखौ मोजाङै लाखियोब्ला उननि खेबाव 25,000 रां मोनगोन होननानैबो गिबि मन्थ्रिया फोसावदों। झारखन्डआव आसामनि सासे लाइमोना गावखौनो फोथैनानै लादों। गावनि सार्भिस राइफलजोंनो गावखौ फोथैनानै लादों आसामनि लाइमोना। झारखन्डआव गावखौनो फोथैनानै लानाय असमिया लाइमोनखौ CRPF जवान प्रान्जल नाथ होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला प्रान्जल नाथआ गावनि मावख'आवनो गावनि सार्भिस हाथियारजों गावखौ फोथैनानै लादों। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै CRPF जवान प्रान्जल नाथआ मा जाहोननि थाखाय गावखौनो फोथैनानै लादों बेनि बागै जेबो गुमुर मोननो हायाखै।
बबेखानि प्रान्जल नाथआ गावखौनो फोथैनानै लानाय जाथायनि सायाव नायबिजिरनो लादों होननानैबो मिथिनो हादों। गागि खौरांगिरि आरो आसाम प्रदेश कंग्रेसनि मिडिया बिफाननि मासिगिरि मनजित महन्तनि हरखाब रुंसारि जानायखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भूपेन बराया। गहपुरनि हावाजानाव मनजित महन्तखौ जोबथा बिदाय होनाय आरो बिबार बावनाय हाबाफारियाव भूपेन बराया बाहागो लानानै मनजित महन्तनि अबथिरारि रुंसारि जानायखौ दुखु मोननाय फोरमायदों। मख'नो गोनांदि कंग्रेस दैदेनगिरि मनजित महन्तआ थांनाय हरनि 2 रिंगायाव गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव जोबथा हां लादों। जेएमसीएचआव फाहामथाय लाबाय थानाय समावनो मनजित महन्तआ जोबथा हां लादों। बिखानि बेरामनि थाखाय गेदेर अपारेशनबो खालामदोंमोन मनजित महन्तआ। बबेखानि मनजित महन्तआ खौरां बिजोङाव गोबां बिहोमा होदोंमोन, लोगोसे कंग्रेसआव थानानै गोख्रों खामानि मावदोंमोन। असमिया हारिनि खैफोदनि समाव बिथाङा हारिखौ माबायदि दैदेनदोंमोन बेखौ बयबो मिथिखागौ। बिथांनि अबथिरा रुंसारि जानायाव गोथौ दुखु मोनबाय होननानै भूपेन बराया हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। मिथिनो हानाय बायदिब्ला मनजित महन्तखौ जोबथा बिदाय होनाय आरो बिबार बावनाय हाबाफारियाव एमएलए भारत चंद्र नरह, कंग्रेस दैदेनगिरि जयप्रकाश दास, राजप्रसाद शर्मा, गागि खौरांगिरि अदीप कुमार फुकन, शान्तानु बरठाकुर आरो कंग्रेसनि गोबां दैदेनगिरि सोद्रोमाफ्रा बाहागो लादोंमोन। साननैसो सिगांनिफ्रायनो थाद'नाय गैयै जुब जुब अखा हाबाय थानायाव सा भारतनि पान्जाब आरो हिमाचल प्रदेशआव दैबानानि गाज्रि गोहोम गोग्लैदों। दासिमाव गासै सा 18 सुबुंनि जिउआ दैबाना आरो लेन्डस्लाइडजों खहा जाबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। हिमाचल प्रदेशनि गोबां जिल्लायाव बांद्राय अखा हानायनि जाहोनाव रायजो राजाया हालाय-हाफाय जानांदों। सिमला, मान्डी, मनाली, कुल्लू आरो गुबुन गुबुन जायगायाव हाजो गिसिखानानै थांनाय फैनायनि लामाफोरा गोथेजोब्बाय। जाहोनाव 10 आरो 11 जुलाइयाव साननैनि थाखाय फरायसालिफोरखौ बन्द फोसावदों रायजो सोरखारा। मानो होनोब्ला मोनसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगायाव थांनांगौब्ला राहा गोथे जाबाय। रबिबारनि सानजौफु समाव मनालीनि बनजार बाजाराव हाजोनिफ्राय फैनाय दैया मोनसे नखरनि गंसे लुगोदान न'खौ बोहैखारलांदों। जाहोनाव बै नखरनि गासै 7 सुबुंनि जिउआ खहा जायो। अदेबानि गुबुन 7 सुबुंखौ जिउ रैखा खालामनो हादों होननानै सुलुङाव फोरमायदों। ओजोंहाय 41 बोसोरनि रेकर्ड खालामदों दिल्लीयाव अखा हानाया। 1982 मायथाइनि उनाव 2023 मायथाइनि 8 जुलाइखालि हादरनि राजथावनि दिल्ली आरो दिल्ली एनसीआरनि गोबां जायगायावनो गोबां अखा हानाया 41 बोसोरनि रेकर्ड खालामदों। मानो होनोब्ला 1982 मायथाइयाव 169.9 मिलिमिटार अखा हादोंमोन। आथिखालाव 2023 मायथाइनि 8 जुलाइ सनिबारनिफ्रायनो हानाय अखाया 153 मिलिमिटार होननानै मिथिहोदों बोथोर बिगियाना। बे 41 बोसोरनि गेजेराव बेबायदि अखा हाफेराखैमोन दिल्ली आरो दिल्ली एनसीआरआव। गोबां अखा हानायनि जाहोनाव दिल्ली आरो दिल्ली एनसीआरआव दैबानाजों लोमजोबदों। बे समाव जमुना दैमानि दैया खैफोद सीमानि गेजेरजों बोहैगासिनो दं होननानै मिथिहोदों। थांनाय 2016 निफ्राय 2022 सिम पान्जाबनि डेपुटि सीएम महरै खामानि मावबोनाय बारग' डेपुटि सीएम ओम प्रकाश सनिखौ आयनिख्रुइ बांसिन धोन आरजिनायनि दायाव पान्जाब पुलिसनि एन्टि कारापसन ब्रान्च आरो सीएम भिजिलेन्सआ एरेस्ट खालामदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला 1 एप्रिल 2016 निफ्राय 31 मार्च 2022 सिमनि गेजेराव ओम प्रकाश सनिनि आयआ 4.52 कौटि रांल' जानांगौमोन। नाथाय बे समनि गेजेराव बेनि बाहायनाय राङा गासै 12.48 कौटि जादों। खामायनाय रांनिख्रुइ खरसा खालामनाय राङा 176.8 जौखोन्दो बांसिन जादों। बेनिखायनो 2022 मायथाइनि 10 अक्ट'बराव अमृतसर थानायाव ओम प्रकाश सनिनि हेंथायै सासे सुबुङा एफआइआर होदोंमोन। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।